फिन सनानि मेडेलजों बर' लाइमोन जमुना स्वर्गियारिया देरहासार जानो हादों। थारैनो बर' लाइमोनफ्रा सानफा एफा बर' हारिखौ सिनायथि होनायखौ बे समाव नुनो मोनबाय थादों। आफा आरो आइ, आं कुम्फु गेलेनो गोसो जादों। जमुना स्वर्गियारिनि अन्थाव बाथाव खावलायनाय। नाथाय बिमा बिफाया खोनासङाखैमोन जमुना स्वर्गियारिनि बुंनाय रावखौ। हारसिं थांनानै कुम्फु सोलोंखुमादोंमोन आरो दिनै गावखौ नेशनेल कुम्फु गेलेगिरि महरै सिनायथि होदों जमुना स्वर्गियारिया। थारैनो नाजानाय थायोब्ला जेरावबो जाफुंसार जानो हायो बेनि फोरमानखौ दिन्थिबाय जमुना स्वर्गियारिया। बेबायदिनो पान्जाबाव खुंजानाय नैथि नेशनेल कुम्फु गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेलजों देरहादों उदालगुरि जिल्ला साग्लिसार सिलेखागुरि गामिनि असित स्वर्गियारिनि फिसाजो जमुना स्वर्गियारिया। बे समाव उदालगुरिनिफ्राय सोरांसार बर'नि खौरां, टाइम्स नाउ बड'लेण्ड निउज डेस्क। नंगौ, थारैनो दिनैनि समाव बर' फिसाफोरा गोबां गेलेनायनि गेजेरजों नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनायनि गेजेरजों देरहासार जाबोनो हादों। बे समाव उदालगुरिनिफ्राय अजित स्वर्गियारिनि फिसाजो जमुना स्वर्गियारिया बे समाव नैथि नेशनेल गेमाव देरहासार बान्था मोनबोनो हादों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बिथांमोना माबायदि गेलेनायनि गेजेरजों आरो बेसेबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों देरहासार जाबोनो हादों। नैथि नेशनेल कुम्फु नेशनेल टुर्नामेन्टआव पान्जाबाव खुंजानाय बे कुम्फुआव बिथाङा जमुना स्वर्गियारि बिथाङा देरहासार जाबोनो हादों। बे समाव सनानि मेडेल मोनबोनायखौ बिथांखौ जों नुनो मोन्दों। बे समाव आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों जे रोखायै मिथिगोन जों बिथांमोना माबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों दैथायहरदों आरो दैथायहरनायनि गेजेरजों बिथाङा सासे राफोद गेलेगिरि आरो बर'नि गेजेराव सासे कुम्फु बा मार्शेल आर्ट्स गेलेगिरि जानो हादों आरो दिनैनि समाव बिथाङा सनानि मेडेलखौ मोनबोनो हादों। बिनि थाखाय जों बे समाव मिथिना लागोन बिथांमोना जोंजों लोगोसे दङ। बिथांनि बिफाजों लोगोसे फिसाजो मुस्रिमा जमुना स्वर्गियारिया बे समाव जोंजों लोगोसे दङ। बेयाव केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों जे दिनै बिथांनिफ्राय माबायदि गेलेनायनि गेजेरजों बिथाङा देरहानो हाखो बेखौ जों रोखायै मिथिगोन। नोंथाङा जे दिनैनि समाव सासे नेशनेल गेलेगिरि महरै सिनायथिनो हाबाय गावखौनो, माबायदि मोनदों? बिराद मोजां मोनदों। बबेयाव गेलेया? पान्जाब, जालन्धर पान्जाब माक्सुजों। नोंथांनि फोरोंगिरिया सोरमोन? बिजय बर'। बेसेबां गोबाव जाखो नोंथांनि बेबायदि गेलेनाया? 6 months। सोर फोरोङामोन? बिजय बर'। नोंथांनि गेलेनायाव न'खरनिफ्राय माबायदि थुलुंगा मोनदोंमोन? जोबोर थुलुंगा मोनदों आरो गामिनिनो सासे आमाइ दं परमेश्वर बर', बेबो बिराद सापर्ट खालामदोंमोन। बयबो सापर्ट खालामदोंमोन आंखौ। रायजो राजाखौ माबायदि बुंगोन? नोंथाङा नेशनेल गेलेगिरि महरै सिनायथिनो हाबाय गावखौनो। लाफैदों, इउनिटनिबो लाफैदों, ओमफ्राय एबसुनि लाफैदोंमोन, ओमफ्राय आंखौ लोगो मोनासै। ओमफ्राय गामिनिबो लाफैदों। सिगाङाव मा बान्थाखौ लाबोनो हाखो गेलेनायनि गेजेरजों? गल्ड मेडेल 4 जाबाय, ओमफ्राय सिलभार 1, ब्रन्ज 1। मालয়েशिया माब्ला खुंजागोन बे? मालয়েशिया 2024। जे खौरांगिरि बिथांमोना आंनि न'खरनिसिम फैनानै आंनि फिसाजो थरायना जमुना स्वर्गियारिनि जे नेशनेल लेभेलाव सेकेन्ड नेशनेल अल मार्शेल आर्ट्स चेम्पियनशिप 2023 बे गेमाव गेलेनानै देरहासार जानानै सनानि मेडेल लाना फैनाय समाव जोंनि न'खराव बे खौरां बिजों बिथांमोना फैनानै जोंखौ खबर लाफैनाय आरो लोगोसे हेफाजाब होफैनायनि थाखाय आं गिबियाव बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबो आरो न'खरनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ आं गिबियावनो जासिग्रोबाय। दा बे समाव आङो आंनि फिसाजोनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन जे आंनि फिसाजोआ 6 दानसो जाबाय बेफोरबायदि प्रेक्टिस खालामनानै गेम गेलेबाय थानाया। बे समाव गिबियाव आंनि फिसाजोआ जोंखौ बुंदोंमोन, आफा आरो आइ, आं गेम गेलेनो बिराद गोसो जादों ओरैबायदि कुम्फु गेमाव होननानै। जों बांद्राय गोसो होआखैमोन, नाथाय आंनि फिसाजोआ गावनो सिरि सिरि थांनानै एडमिसन खालामनानै बे सोलोंथाइखौ लाबाय। लानायनि गेजेरजों दासिम आं गोबां गेमाव थेवब्लाबो आङो गेलेहोबाय। आं गोसोआव गिबियाव एसेबां गोसो गैयामोनब्लाबो गथ'नि बुंनाय एबा खावलायनाय लेखा आङो गेमखौ गेलेहोबोबाय थादों। दा दिनै आङो गोजोनदों बे नेशनेल लेभेलाव बेफोरबायदि सनानि मेडेल लाबोनानै ओनसोल नाङैनो गामिनि गासै रायजो राजा बिटिआर आरो आसाम रायजोनि जि रायजो राजानि खाथियाव मोनसे गोग्गाथाव बर' आइजोनि मोनसे गोग्गाथावखौ लाबोनानै दिनै सनानि मेडेल लाबोनानै
आंनि फिसाजोआ हाबाय, बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों, लाख'हायै गोसोआव गोजोननाय मोन्दों। दा बेखौनो आङो इयुननि फारियावबो आं गथ'खौ उननि फैबाय थानाय गेमफोराव आङो गेलेनो थाखाय आङो खाबु होगोन, बा आङो गेलेनो थाखाय आङो बिथाङा नेक्स्ट गेम गेलेनो थाखाय साखाफारा जादों, बबेयाव गेलेहैगोन आरो माबायदि दायो आसाम अलिम्पिक दङ डिसेम्बरनि 1 अक्ट', बेवहाय आङो गेलेनो थाखाय बेखौबो होगोन। आरो बेनि उनाव साउथ एसियान गेम भुटानाव जागोन, बियो डिसेम्बरनि 16-17-18 बिदि तारिखखौ खोनानो मोन्दों। बेयावबो आङो बाहागो लाहोनानै मोजाङैनो बेफोरबायदि गल्ड मेडेल लाबोनो थाखाय आङो लाबोनो हागोन होननानै हास्थायदों, बेयाव बाहागो लागोन। बेनि उनाव 2024 दिनैनि जे बे गल्ड मेडेल लानानै देरहासार जाबोबाय नेसनेलनिफ्राय, इन्टारनेसनेलाव बिथाङा सेलेक्ट जाबाय होननानै नेसनेल लेभेलनिफ्राय जोंनो खौरां हरदों। दा बेवहाय 2024आव इन्टारनेसनेल गेमा जागोन, मालयेसियायाव जागोन। दा बेयावबो माने गेमखौ गेलेनो थाखाय दैथायहरनो थाखाय आं न'खरनिफ्राय माने साखाफारा जानानै दङ। बे थांलाय फैलायनि सुबिदा बा खरसा माबोरै लाङो बेखौ? दा बेखौ जोंनि मिन्थिनायाव नेसनेल लेभेलनिफ्राय एसे मदद होगोन नंदों, खहाय होगोन, बाखिया न'खर फारसेनिफ्राय जागोन। गोबां खरसा जागोन होननाय खोनादों, बेयाव एन्ट्रि फिसा 3 लाखसो जागोन होननाय खोनादों। ओमफ्राय बिनिफ्राय थांनाय फैनाय बायदिसिना खरसाया गावनि जाजोबगोन। दा बेखायनो आं 1 बोसोर सम थानायखाय आं नाजादों, हाजिरा हुजिरा मावनानैबाबो रांफोरखौ एसे बुथुमनो नाजादों। आरो बेनि गेजेरजों आङो ओनसोलनि बा बिटिआर सरकार एबा आसाम सरकारनिफ्रायबो बेफोरबायदि आंनि गथ' गेलेनो थांनायाव मदद मोनगोन बा खहाय मोनगोन बेखौ आं आसा खालामदों। फोरोंगिरिखौ मा खालामगोन? फोरोंगिरिखौ आं गिबियावनो बेखौनो साबायखर होनांगोन जे आंनि फिसाजोनि फोरोंगिरि मुस्रि बिजय बर', बिथांखौ आं गिबियाव साबायखर बावनांगोन। जेन बिथांनि ओरैबायदि फोरोंनाय बा 6 दाननि गेजेराव जे आंनि फिसाजोखौ नेसनेल लेभेलसिम लांनानै बिथाङा सनानि मेडेल लानानै फैनो हानाय खालामबाय, बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि न'खरनिफ्राय जानानै बिथांनो ओरैबायदि गोसो गोरबोनिफ्राय माने गोजोननाय साबायखर आं बिथांनो जासिहरनाय थाबाय। नंगौ, थारैनो बे समाव जों मिथिनो हाबाय जे बिथांनि न'खरा खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबाबो बिथांखौ गेलेनायाव जुमुना स्वर्गियारि बिथांखौ देरहासार होनो हाबाय। बे समाव जों थारैनो गोग्गानांगोन। जों नुनो मोन्दों, जोंहा मिथिनो मोन्दों जे गोबां बर' लाइमोना देग्लायनि बोसोराव नेसनेल आरो इन्टारनेसनेलाव बान्था बेफोरबायदि देरहासार जानो हादों। थारैनो गोजोनथाव। आरो नैबे समाव उदालगुरिनिफ्राय आं सोरांसार बर'।